खुलुमबाय बिथांमोननि आर'नाइ आगर एरनाया मोजाङैनो जादों, समायना जादों, जोबोर समायना जादों। न'खराव बाथौ थानसालि बानायदों मोनसे, बेखौ माने समायना रमायना खालामनो थाखाय आं बिथांनि जोंहा धनेस्वर बर' बिथांखौ आङो हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा जाबायदि आंनि न'आव फैनानै आंनि बाथौ थानसालिखौ समायना रमायना खालामनायनि थाखाय बिथांखौ आं जोबोर साबायखर बावो। लोगोसे आङो आरो खावलायबावनो लुगैयो, सोरबाफोर जुदि नांगौब्ला बिथांनि मबाइलावनो इउटुब दङ, बिथांनि नाम्बारा बेयावनो जाखाङो, बिथांखौ खावलायनानै लाबोनो हागोन। दा बिथांनिसिम आङो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै बिथांखौ जाहाथे बेफोर खामानियाव मोजाङै मावलांनो हायो, जाहाथे बिथाङाबो साक्सेस जायो, बेखौनो आं बुंनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।